गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आंनि भिडिअस लाबोनायानो जाहैबाय जोंना नैबे 25 डिसेम्बरावहाय क्रिसमास फालिनाया बर' गिर्जाया मोननै जायगायाव जायो। मोनसेया नैबे स्क्रिनावनो लकेशनखौ QR कड होखादों, लकेशन डाइरेक्ट मोनगोन। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि राममुर्ति नोगोर एरियायावनो मा होनो दाखालि बावैसो थैसाम 2 मुभिखौ देखायदोंमोन। बे हलावनो गोबाङानो मिथिखायो, गोबाङानो फैबाय, दाखालि मुभि नायनानै थांबाय। बे हलावनो जागोन आरोना। नैबे टिसिपालिया मेन रड गोलैयो, जोंनि टिसिपालिया मेन रड क्रिसमास जेन'बा सेलिब्रेशन खालामनाय बर' गिर्जाया आरोना। थ' बेयाव गासैखौबो नोंथांमोना जाय फैनो हायो नोंथांमोना फैदो, इसोरखौ बाख्नायफैदो, सिबिफैदो, रंजा बाजायै, नङा होमबा? जों गासै बर'फोर गोजा, जों गुबुन जायगायाव दंफैयोब्लाबो जों इसोरखौ सिबिनो बावा, जों इसोरखौ सिबिनो बाया। जेनेबा फैदो, लोगोसे गासैखौबो लोगो मोनगोन। मोननै जायगायाव फैगोन, मोननै जायगायाव जागोन, दाबनै जायगायावहाय। ओमफ्राय दा जोङो थांगोन बेयावहाय, मा होनो दाखालि बावैसो थैसाम 2 मुभि देखायनाय जायगायावहाय आरोना। मानो होनोबा आं मा होनो मोननैथिंबोथ' थांनो हाया जाहैबाय नालाय, आं नैबेयावनो थांनाय जासिगोन आरोना। जोंनि राममुर्ति नोगोर एरियायावनो, आं थानाय खाथियावनो, बारा गोजानबो नंखाया, खाथिखा। ओमफ्राय नोंथांमोनखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो। नोंथांमोना बबेयाव मा होनो खाथिसिन मोनो इयावनो फैबानो जाबाय। मोननैबोथ' मोनसे खाथिसो, बारा गोजान नङा। जोंनि एरियायाव बर'फोर गोजा, बर'फोर थाग्रा जायगा, बर' गामियानो होनो, गोबाङानो बांसिन बर' गामिसो जाबायलाय होननानै बुङो आरोना। स' बेयावनो खाथियावनो आरोना, बेबो हरमा सिगनेल, बेनिफ्राय हरमा बारा गोजान नङा, हरमायावनो। ओमफ्राय हरमानिफ्राय नैबे राममुर्ति नोगोराव बारा गोजान नङा, एकदम खाथिसो आरोना। स' नामाल'सो अनेक नाम दङ नालाय एरियानिया। ओमफ्राय दे नोंथांमोनखौ आं लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। फैदो नोंथांमोना, बर' दख'ना गाननानै फैदो, सिख्लाफोरा ना, हिन्जावफोरा दख'ना गानदो, हौवाफोराथ' बेयाव गोबाङानो लंपेन्टसो गानखायो। ओमफ्राय आर'नाइफोर लाना फैदो आरोना गोदोनायावहाय, होमबानिया जोंनि बर'नि माबाखौहाय, ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौहाय गोबां जायगायाव मिथिबाय आरो मिथिबावनांगौ दङ नालाय। बेनिफ्राय बोसोराव खेबसेल'सो गाननाय जायो, बेयाव बानाङा आरोना, गाननानै फै। स' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आं भिडिअसखौ। गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो। थेंक इउ स' माच।